दायो जोङो Haraputa Advance Merry Christmasआव दायो थांगासिनो दङ। थ' बाव थांनानै नोंथांमोनजों शेयार खालामहैनोसै प्रग्रामफ्रा मा रोखोम जागोन जाया। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना नुनो मोनखागोन मा जागोन। मोनहैनोसै खाथिथारसै जायगायावनो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे समावहाय नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानबाय जे जोंहा दाख्लिसो जानानै थांनाय जे एडभान्स मेरि क्रिसमासनि सोमोन्दै। थ' प्रग्रामाथ' अलरेडि जानानै थांबाय, नाथाय नोंथांमोनजों आंनि शेयार खालामनाया लेट जाबाय। थ' बेखौनो अब्लाबो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौहाय। थ' बियो जास्ट सुरुनिल'। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। मोननै पार्ट जागोन आरोखि बियो। गानदो। दायो जों गारिनिफ्राय ओंखारबाय। नोंथांमोनजों शेयार खालामनानै दिन्थिनोसैलाय आङो। बे समावहाय नोंथांमोनाथ' नुबाय बेबायदि सियारफोर दिनै बसायनानै दोनदों आरो बे जायगायावहाय जोंहा ख्रिस्टियान मेजरिटिफ्रा जोंहा बांसिन जोंहा आदिबासि बा सान्थालिफोरानो। थ' बिथांमोनखौनो बे प्रग्रामनिनो मोनसे लिड खालामनो थाखाय बा क'यार टीम गासैखौबो बिथांमोननो होनाय जादों। बा नाथाय स्पेसियेलि बे प्रग्रामखौ नेशनेल प्रेयार मुभमेन्टनिफ्राय बेखौ खुंनाय जादों बा बानायनाय जादों गासैबो डिनोमिनेसनजों गोरोबज्लायनानै आरोखि। थ' दायो बेबायदि सियारफोर बनानै दोनजेनबाय। बे फुंनि सम, बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय। नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि। जोंहा बे मेरि एडभान्स क्रिसमासआवहाय माने सासे बेबायदि मोनसे बाइबेल फानबाय बायग्रा आरोखि ना। बाइबेलजों लोगोसे गिट मामि अनेक बायदिसिना मोजां फानग्राफोर दखान माने फैदों गोजान जायगानिफ्राय। थ' बेखौबो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय नायदिनै। ओमफ्राय बे जिनिसा माने मोनायाव लाइट जायोनो आङो लानो सानदोंमोन, लानोनो रोङाखिसै। बिराद मोजांमोन आरोखि। मोनायावहाय मोनसे लाइट जायो। औ बेयो अलरेडि फ्लगाव सोनांगौ आरोखि। ओमफ्रायहाय नायदो बिराद मोजां बुस्थुफोर फानफैदों आरोखि। नाथायबा बाइबेलफोरनि दामा ओरैबायदि दाम गोसा, जे बाइबेलफोरखौ फसायो बे बाइबेलफ्रा आरोखि ना। बिराद दाम गोसा बुस्थुफोर गासिबो दंजोबो। थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गोबांथार मानसियानो बायदों आरोखि, गावसिनि नांगौफोरखौ बुथुमनानै लादों। मानो होननानै बुङोब्ला जोंहा गोजान जायगायाव थांनानै लायनांगौब्ला थाखा फैसा बांसिन खरसा थाङो। थ' बेफ्रावनो सम मोननायावनो बायना लाखानांगौ आरोखि गिट बाइबेलफोरखौहाय। जोंना नै बेखौहाय फंबाय नेरसोना जोंहा बेखौ मोनसे फसायनानै लाबाय। बिराद मोजां। The Lord is my light and my salvation. Psalm chapter 27 verse 1 आवहाय बिराद मोजां लाबाय आरोखि। थ' आंबो लानो सानदोंमोन, नाथाय बारा इन्टारेस्टेड मोनाखिसै आङो। नायनायनि मोनसे। जी भैया ये कितना था इसका? 2 पैकेट 2 कार्टून होगा ना कि 200 200 में से 2 कार्टून होगा। Jesus never fails। क्योंकि ये छोटा है ना, ये 4 कार्टून होगा। 50 करके एक कार्टून। Jesus loves you। भैया ये कितना का? ये वाला 120। 120। कैसे आएगा ये? तो बेखौ लानो सानबाय। Jesus Christ is coming soon। Jesus never fails। बेखौहाय ये है और इधर में है। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दायो जोङो माखासे जिनिसफोर लानानै फैबाय न'फ्राव साजायनांगौनि थाखाय। थ' मानसिफ्रा दायो जमा जाजेनहांबाय, फैगासिनो दङ। आं खोन्थानि नै बेबायदि सियारफोर बसायबाय आरोखि ना। दाथ' मर्निं टाइम नालाय, दायो फुंनि 10:30सोल' सम जादों दाबो। थ' बे प्रग्रामाथ' बिदिनो 12थासोनिफ्रायसो जागोन होननानै आं सानो। गासिबो नै आङो खाथियाव थांनानै नोंसोरनो खोन्थाहैबावनि। जोंहा बिनानावफ्रा मोजां देलायनानै फैदों।
थ' जय मासि थ' दायो बेबायदि जाबाय स्टेज सिङाव जोङो फैबाय दायो जोङो आं गोजौआव दिन्थिबावनि थांनानै दायो मिउजिक एरि गासिबो रेडि जाजोब्बाय जय मासि जय मासि पास्टर जय मासि दायो बेबायदि जाबाय बुके पेपारजोंसो बानायथारबाय आरो ना बेखौ खेंगोन खेंगोन अ जय मासि अ थांगासिनो दङ दे थांगासिनो दङ दे बिराद मोजां मोजां साजायगासिनो दङ दायो ना मोजां मोजां बाहाल ना आसा दे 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 ना स्पेस स्टेन्ड मेसेज स्टेन्ड होनना बुंनांगोन जों बेखौ बेबायदि गासिबो जाजोब्बाय दा बेबायदि आरोखि स्टेजनिफ्राय आङो थानानै बे भिउखौ लाबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ने बेबायदि आरोखि थ' मा समाव सफैखो आंथ' 8थायाव सफैदों 8टा आच्छा आच्छा दे आं खोन्थानि जोंहा एकदमबारे अरिजिनेल कालचारेल जोंहा दामनाय दङ सान्तालि अरिजिनेल ट्रेडिशनेल एन्ड अरिजिनेल अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दायो आं बेवहाय नोंथांमोनजों शेयार खालामबाय आलासि जिरायग्रायाव आङो जिरायनायदों आरोखि दायो फट' लानो जिरायनायनानै जोङो जय मासि जय मासि जोंहा माखासे इसोरनि हाबा मावगिरि दंफैयो दा नोंथांमोनजों आङो बेखौ शेयार खालामबाय आयं मोजां ना मोजां ना पास्टर मोजां ना दे संग्रा खावग्रा बिराद संगासिनो दङ खस्थ' खालामनानै नैबे जाहैगोन खिचुरि बिराद गोथावनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंहा नै आंनि बिमा जोंनि बिमादै बियो बैयो जाहैबाय आंनि बिबाजै जायो सोमोन्दोआव बिखुनजो गथ' फिसाबो थांदों आरोखि
আমি নাসিক গাই আর কোন এই আর উসরিয়া আমি তোমার প্রশংসা করি আর কোন সাহায্য প্রভু জি সকলে প্রভু ইয়াতে উপস্থিত হওয়ার কারণে তোমার এই আশীর্বাদ অনুগ্রহ শান্তি আনন্দ লোৱাৰ কারণে প্রভু আহিয়াকে পাঠত আছে তেওঁবিলাকক ভালে ভালে লৈ আনিবা প্রভু আর যিসকলে আহিছে হ'ব চাগে তেওঁবিলাকে নানা সমস্যা বাধা বিঘ্নি বেমাৰ আজাৰৰ মাজত আহিছে কিন্তু মই প্ৰাৰ্থনা কৰিছো আজি তোমাৰ উপস্থিতিত এই 2-3 ঘণ্টা अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दायो प्रग्रामा सुरु जाहांबाय आरोखि मानसिफ्राबो फैजेनहांबाय तो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बे समावहाय माने दिननि 1टासोल' टाइम जादोंमोन अब्लाबो मानसिया बे समावहाय फैहांजेनबाय आरोखि ओरै हिनजावफोरनिफ्राय बांसिन जाजेनबाय ओरै हौवाफोरजों एसे खमावनो दङ दाबो तो फैगासिनो दङ आरोखि मानसिफ्रा प्रग्रामाथ' अलरेडि सुरु जाहांबाय आरोखि बर'दिननि बा मेरि एडभान्स क्रिसमासनि आरोखि तो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ अब्लानो नोंथांमोना गासिबो नुजोबगोन आरो बेजों लोगोसे बेखौनो मिथिहोनाय जाबावो माने दायो माने आङो भिडिअखौहाय बिराद गोलाव जायोखाय आङो बे मेरि एडभान्स क्रिसमासखौनो आङो मोननै भिडिअ बानायगोन मोनसेया जाबाय पार्ट 1 पार्ट 2 बेखौ आरोखि तो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय तो बेवहायनो दिनैनि बे ब्लग भिडिअखौ आं बावनो दोनबाय पार्ट 2 खौ नायबानो जाबाय